आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै त्रिपुरायाव नुजाथि हैदों। फैगौ 23 जुनाव त्रिपुरायाव मोनब्रै बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोन। उफ्रा बिसायख'थि जानो गोनां बियाबफ्रा जाबाय आगरत'ला टाउन, बरद'आली, सुरमा आरो जुबारनगर। आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै फुङावनो त्रिपुरानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फोसावथायाव बाहागो लानो आगरतलानि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बिरगा दिङा गाथोनाव नुजाथि होयो। बिरगा दिङा गाथोनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नुजाथि हैनाय लोगो लोगो त्रिपुरानि बारग' गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देब आरो बिजेपि हानजानि दैदेनगिरि मावथिफोरा गोसो गुदुङै बिथांखौ बरायो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आगरतलायाव दिनै बिसायख'थियारि फोसावथायनि मोनथाम रेली आरो रड श'आव बाहागो लागोन। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि महरै 15 मेआव बिबान आजावनाय मानेक साहाया उफ्रा बिसायख'थियाव टाउन बरद'आली बियाबनिफ्राय बादायगोन। मख'जाथावदि बिथाङा त्रिपुरा एसेमब्लिनि सोद्रोमा नङैनि थाखाय गिबि मन्थ्रि जानायनि उनाव उफ्रा बिसायख'थियाव बादायनो गोनां जादों। मानेक साहा बिथाङा गिबि मन्थ्रि जानायनि सिगां रायजो सभानि सोद्रोमामोन। ब्युर' रिपर्ट, समनि रादाब।